फ्रेंड्स खुलुमबाय आंनि जोमै बसुमतारी चिलाराय यूट्यूब चेनेलाव फिन खेनसे गासैखौबो बरायनो नागिरबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दं ओमफ्राय जोंबो मोजाङै दं आरोना ओमफ्राय जों दायो ओरैजाय बेरायनो थांनो नागिरदों आरोना एसे फोथारखौ नायनो होननानै जा मोजां जाना दं दा फोथारा ओमफ्राय बेखौ नायनो नागिरदों आरो ओमफ्राय लोगोसे शुटिंबो खालामगासिनो आरो लामायाव ओमफ्राय बेखौनो नायथावथाव थांनो नागिरदों आरो लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो बेरायनो थांगासिनो जोंहासो नै फोथार बारियाव मामे मामे गोजांदो होमबा गोजांदो नै थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो जोंनि देखौ ए मानसिया थांनांगोन मबाइलबो लांनांगोन ना मेसेज मबाइलाव शुटिं लागोन हाय गाइस ओरै फैलाय आदान खाथियाव फैब्रा नोङो लिंहरनायाव फोथारा नै जि मोजां जानानै दं एकदमबारे साफानो भिडिअ लानो हामसो जादों मायबा मोनसे बुंदो दे दायो जोङो मा होनो शुटिं सोलिगासिनो आरोना ओमफ्रायो बेयो बसुमतारी चेनेलावहाय माने आंनि चेनेलावहाय भिडिअ फैगासिनो आरोना गोदान मुभि फैगासिनो ओमफ्राय दा जोङो बेखौ शुट लागासिनो आरोना मोनालाय लांबाय बेलासि जाबाय आरोना जोबथ'वाखैनो दाबो ओमफ्रायथ' नोंथांमोना नेनानै थादो आरोना बिथांनि जायफोर भिउवार्सफोर बिथांमोनाबो आंनि चेनेलखौ जायफोर साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामना लाहैदो आरो लोगोसे भिडिअफोरखौबो नायाखैब्ला नायहैदो आरोना दा नेथ'दो साननैसो उनाव फैगासिनो दङ जोंना गोदान मुभिया स' बेखिनियानो थेंक इउ नै दा शुटिं सोलिगासिनो आरोना ini garing जोंहाना लाइ लाफा सायाव कबि मोननैसो गायदों आरोना लोगोफोर जोंहानि आदाया मोसौ खानो नागिरदों इनो जोंहानि आदा इयो आदा देरसिन मोनाबाय आरो लोगोफोर